हेलौ लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे बुस्थु लानानै फैनो नागिरदों बुस्थु माने एप्स दे बेयो मोनसे लोगोफोर फैसा खामायनाय बहुत हारला जागासिनो दायो आयु फैसा खामायनाय खालि फैसा खामायनाय एप्स आयु माथा गरम जालायलाङो आं आयु दायो आं बेखौनो दिन्थिनो आखायाव लादों मोनसे एप्स आरोना आंबो बेखौनो फाग्ला बायदि बेखौनो खोन्थिनो आखायाव लादों आंबो दोदसाला नायलांबाय था नोंथांमोना आं मोनसे एप्सखौ मारै सालायो बे एप्सनि नामानो जाबाय बेस्ट हाब होननानै बुङो बेस्ट हाब मानसिफ्रा गोबां बाहायगासिनो बा सिसिप्रार माप्रार बाबा दायो आङो मोनसे एप्सखौ बे बाहाय कामायनो हासिनो आरोना सिसिप्रारनिफ्राय बेयो बाहाय मोजांसिन मोनदों आं बेखौ माने फैसाया बुरजा बुरजा मोनो लोगोफोर बाबा 300 थाखा सोबानो 60 80 लाखि द्रआव दंबावोसो आरो लोगोफोर दायो आं दिन्थिनो आखायाव लानोसै नै बे जाबाय बेस्ट हाब एप वाव नायलांबाय था नोंथांमोना बेयाव एपखौ डाउनलड खालामनायनि उनाव बिदि नुगोन साइन आपआव थुदो दानिया मबाइल नाम्बार इन्टार खालामदो नोंथांनि बिनि उनाव सेन्ड अटिपि खालामदो SMS क'डखौ इन्टार खालामदो बेनि उनाव नेक्स्ट खालामदो नेक्स्ट खालामनायनि उनाव नोंथाङा बिदि अपसन फैगोन बेयाव पासवर्ड मारिनांगोन बेयाव नोंथाङा खननै मारिनांगोन पासवर्ड होखांनायनि उनाव नोंथाङा वाट्सएप नाम्बार होदो रेजिस्टार मारिदो रेजिस्टार मारिखांनायनि उनाव नोंथाङा नोंनिया साक्सेस जाबाय बेयाव दाराय मबाइल नाम्बार होदो मबाइल नाम्बार होनानै पासवर्डखौ होदो साइन इन लगइन खालामदो दानिया बिदि अपसन फैगोन नोङो 20 थाखा मोनगोन आरोना लोगोफोर 20 थाखा मोनखांनायनि उनाव दायो नोंथाङा आर्न खालामनो हासिगोन आर्न खालामनो थाखाय दायो बुंगासिनो आं नोंथांमोना बे 22 तारिखसिम थागोन बेनि भेलिडिटिया दायो आर्न खालामनो थाखाय गेजेर अपसन लाबोनांगोन गेजेर अपसनाव लाबोखांनायनि उनाव बिदि रिसिभ नुजागोन नों इउटुबाव नायनो हागोन फेसबुकआव नायनो हागोन रिसिभ नुजागोन बे रिसिभआव दायो नोंथाङा क्लिक खालामनांगोन आरोना रिसिभआव क्लिक खालामनायनि उनाव नायदो मा खालामो क्लिक खालामना लादो मोनबा मोनो सानसेयाव मोनबा मोनगोन लेभेल 1आव खिन्थु लेभेल 2आव बारायलांबाय थागोन दायो रिसिभखौ नै दायो बिदि क्लिक खालामनांगोन टु फिनिसाव थुनांगोन आरोना ओमफ्राय गोबां मानसिफ्रा बुंदों बेखौ भिडिअखौ लाइक खालामनांगौ मानांगौ होननानै दायो आं मोनसेखौ ओरैनो लाइक खालामना नायनोसै लाइक खालामाबाबो जायो आरोना लोगो बेक खालामनो हाबाबो जायो आं दायो बिरंसो खालामो लोगोफोर बेखौ लाइक खालामलाबाय बेक खालामबाय ओमफ्राय नेक्स्टखौ नायदो आं मादि खालामोना लोगोफोर ओरैनो मोनो आरोना लाइक खालामाबाबो रिसिभआव थुदो ओमफ्राय टु फिनिश थुदो बेक खालामफिनदो लोगो होमबानो मोनगोन आरोना आं बे मोनबायनो लोगोफोर नायलांबाय था बहुद मोजां आरोना एप्सआ इजियावनो फैसा खामायनाय लोगोफोर सानसेयावनो 12 मोनबाबा 60 मोनखायो ओमफ्राय लाखि द्र दंबावो लोगोफोर नायलांबाय था आं खिन्थिगासिनो लाखि द्रआ माबायदि नै दायो बेंक एकाउन्ट एड खालामनांगोन नोंथाङा बेंक एकाउन्टनि नाम बेंक एकाउन्ट IFSC क'ड मबाइल नाम्बार इमेल होजायो दायो बेयाव नै 60 मोनबाय दिनै टुडे आर्निं 80 प्लास जाबाय दायो शेयार खालामनाय नै लोगोफोर बेखौ शेयार कपि लिंक खालामनानै वाट्सएपआव पेस्ट खालामनानै शेयार खालामबानो मोनगोन आरोना नोंथाङा थाइसे थाइनै मोनबाय थागोन दिनै नङा सबनिया डाउनलड खालामबा सोरबा डाउनलड खालामबानो मोनबाय थागोन आरोना बिदिनो बारायलांबाय थागोन ओमफ्राय दायो लाखि द्र दङ नै लोगोफोर लाखि द्रआ बेनो इयाव ओरैबायदि मोजां आरोना बेयाव हाजारहालागै दङ आयु हाजारखौ मोनबाथ' लाब जागोन आयु आंनियाथ' गाबबायसो no गाबबायसो तात चला गाबबाय माइ रेकर्डआव थुबा नोंथाङा बेयाव उथिनायबा माइ रेकर्डआव थागोन आरोना दायो बे गोदान नालाय उथियासै आंनिया उथिनाय दङ आं दा खोन्थागासिनो उथिनायखौ दायो नै लेभेल 1आव नै दा 300 पे खालामनांगोन 300 पेखौ मादै खालामो खोन्थागासिनो नै नाय बेयाव क्लिक ओंखारगोन आरोना गुगोल पे फन पे पेटिएम बे मोनथामदो नोंथाङा पे खालामनो हागोन आरोना दायो आं पे खालामनायखौ खोन्थिनोसै आं 300 थाखा पे खालामबाय दहायो दायो हाबबाय बेनि उनाव लेभेल 2 नाय लेभेल 2आ नै 22 थाखा मोनगोन लोगोफोर 16 बार मोनगोन जेनेबा 16 बार रिसिभखौ 16 बार खालामनो मोनगोन 16 बार दायो नै 1 लेभेलखौ नाय 12 × 5 60 मोनो सानसेयाव 60 माहासेयाव जायो 1800 ना ओमफ्राय लेभेल 2निखौ नायदो लोगोफोर 16 × 22 बा ओरैबायदि मोनो नाय लोगोफोर बहुत मोजां जल्दि डाउनलड खालामदो नै लेभेल 1आव नाय मोनबा 12 थाखा 6
18 नै 22 लेभेल 2 निया 2000 बा बहुत बारा होना हाबनांगौ लोगोफोर फार्स्टआवनो 300 हाबबा मोजां जायो 2000 खौ हाद्रायाबाबो लेभेल 2 आव 2000 लेभेल 2 आव गोबां दोङो दायो नैबे आंनि रेकर्ड फाउन्ड नै आं 20 थाखा मोनदो खोन्नै लोगोफोर बेयाव रिसिभ खालामबाय दायो V1 बे लाकि ड्र'खौ मोनो आरोना V1 लेभेल 1 आव जाबाय खोन्थाम ड्र' मोनगोन सानसेयाव ओमफ्राय लेभेल 2 आव 6 बार मोनगोन बिदिनो मोनलांबाय थागोन आरोना मोजां नायना लाबानो जाबाय लोगोफोरा स' दायो लोगोफोर नै आंनि बे एक्सपायार डेटआ 2022 सिम दोङो स' मोजां मोनदोंबा नोंथाङा लाइक खालामदो लिंकआ डिसक्रिपसनाव दोङो डाउनलड खालामदो दानिया नायनानै स' थेंक इउ भिडिअखौ मोजां मोनदोंबा कमेन्ट साबस्क्राइब शेयार खालामदो लोगोफोर स' थेंक इउ लिंकआ डिसक्रिपसनाव दोङो लोगोफोर दा नोंथांमोनहा नायनानै बरियानो क्लिक खालामनानै गाहायाव दोङो दे गाहायाव बुस्थुआ लिंकआ मोजां क्लिक खालामदो बेयाव मोनसे अपसन ओंखारगोन बेयाव डाउनलड क्लिक अके थुना होबानो जाबाय डाउनलड जागोन डाउनलड जाखांनायनि उनाव नोंथाङा बेक खालामदो इनस्टल खालामदो एप्सखौ इनस्टल खालामनायनि उनाव अपेन खालामनायनि उनावसो नोंथाङा बिदि रेजिस्टार खालामनांगौ आरो ना लोगोफोर स' थेंक इउ बाय